लोगोफोर नै जोङो दानो बबे जायगायाव फैदों नोंथांमोना नायनानै लादो। जायख्लं कमिउनिटि नार्सारि बिथांमोना माखासे गिर्जा आरो मन्दिरफोरनि थाखाय दंफां फुलि राननानै हरदों। बेनिखायनो जोंबो लांनो फैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो माखासे बेजों लोगोसे बे नार्सारिनि माखासे खामानिफोरखौ आं देखायनो नाजागोन, नायलांबाय थादो। सासेया बेलाथि फान्थाव गोखैखौ नुनानै थानो हाला, लांनो गोसो जाबायनो अर्गेनिकखाय। अर्गेनिक एकदम पियर अर्गेनिक, जोलैयाबो अर्गेनिक, ओमफ्राय बिनि मेडिसिन होनायफ्राबो अर्गेनिक। आच्छा, मेगन मिसिबनानै जाजायो बिदिया, नो टेनसन, एकदम बिन्दासाव, एकदम जिर' माबा केमिकेल, जिर' केमिकेल। बिथाङा गाव जाहैसिगोन न' टेनसनाव, माने मार्केटनिफ्राय लाबोनानै जाया बिथाङा माबाखौ बिलाथिखौ, बेलेग बुस्थुखौ लाबोबाबो नङा। आं फ्राय मार्केटाव आलु ओमफ्राय दालिल' बायो, जेबो बाया। गिखायो, न'आवबो एसे गायखायो नालाय, न'नि जायो आरो बांसिन। दा न'आव बे फान्थाव गोलावा दङ, बेनिखायनो मानसियाबो थाजा थाजा बायदि उदै गिदिर जाबोगासिनो। हेलौ, औ बे गाज्रि जाबाय, सानथाय बुख्रेबनाय। नै लोगोफोर, नै बेखौहाय बिथांमोना जोलैनि थाखाय दोनदों। नै बे जोलैनि दोनगोन बेखौ। गिदिर नायनानै थाइसेल' हा नोंहा दानो थाइसे खाना हरदोब्रा, जानायनो दांनोनो होबावा जोलैनि दोननायखौ। ओरैबायदि अर्गेनिकनि माबानो इयो फरमुलानो। दांबा अर्गेनिक जायानो, जोलैया आरो सिड्स जिथु दोनो, जानायनिया जेबो नङा, खिन्थु दोननायनिया आरो दांनोबो मोनबावा। ओरैबायदिखा। जोंखौ बे पाबयाव सोदोंमोन ना, नैबेबायदि सोदोंमोन आरो जोंखौ। नोंसोरो नोजोर खालाम, बैथिंहाय दरजा नुहुराखै, खिन्थु बबेजों हाबबोखो, हाबनायनि मेन लामाया माबायदि, बेखौ नोंथांमोना नोजोर होदो। ओमफ्राय आरो ओंखारलांफिननायाव, बे पलि हाउसनिफ्राय ओंखारलांफिननायाव माबायदि खालामो नायदो लादो। नै नोंथांमोना बेयावनो बुजिना मोनगोन आरो। बाहेरनि दरजा मोनसे दं, बै बे दरजा, ओमफ्राय नैबेथिंहाय नैबे सिंथिंनि दरजा। बे सिंथिंनि दरजाखौहायो बन्द' खालामग्रोनानैसो बै बाहेरनि दरजाखौ खेवनानै ओंखारो। थारमाने बे रुम फिसा दंखायो, बे रुमाव जमा जानांगौ बुरजा मानसिब्ला, आरो बे जमा जानानैसो ओमफ्राय बे सिंनि दरजाखौ बन्द' खालामनानैसो बाहेरथिं ओंखारलांनांगौ, बेबायदि आरो। ओमफ्रायो बेनि मेन कारनानो जाहैबाय, जों बाहेरनि बे पलि हाउसाव थानाय माखासे जिथु माबा मा होनो बिलाथिफोर दङ, बेखौहाय थारमाने जोलैनि थाखाय दोनदों। ओमफ्राय बेयावहायो जेनेबा बाहेरनिफ्राय फैनाय माखासे एम्फौफ्रा बेयाव हाबनो हायिनि बे प्रटेक्टखौ खालामनाय जायो। ओमफ्रायो आरोबाव मेन खोथायानो जाहैबाय, बे जोलैनो दोननाय बे दंफांफोरखौ, फिथाइफोरखौ दांनो होयैनि मेन कारनानो जाहैबाय, जों बाहेराव गिदिंनानै फैयोब्ला जों बायदिसिना दांनाय जायो। ओमफ्राय जोंनि मेगनफोरजों नुस'नो हायि माखासे फिसा फिसा एम्फौफोर बेबायदि थायो आरो, जायखौ जोङो माइक्रस्कपजों नायोबासो बे बुस्थुखौ नुनो मोनो। डाक्टारफ्रा मानि थाखाय आखाइ सुनानै ओंखाम जानांगौ होननानै गथ'फोरखौ बारे बारे फोरोङो, बेफोर उद्देस्यआनो आरो। जोलैनो दोननाय जिथु अर्गेनिकनि जोलैनो दोननाय जिथु बेगरफोर, बेवहाय माने केमिकेल होनाय जाया नालाय, केमिकेलजों एम्फौफोरखौ बुथारनाय जायो। ओमफ्राय बेनिखायनो बेयाव केमिकेल होनाय जाया नालाय, बेनिखायनो मा खालामो, बेबायदि प्रटेक्टआव दोननाय जायो आरो। ओमफ्राय बुस्थुफोरखौ दांनो हायैनि मेन कारना बेनो, माखासे एम्फौफोर फैफायो, ओमफ्राय माखासे फांगाल इनफेकसन जानायनि चान्सेस बारा थायो, बेनिखायनो बेबायदि दांनो होआ। थ' अर्गेनिकनि मेन प्रसेसा बेबायदि खालामो आरो, बेगर दोननायनि प्रसेसा। आरोबाव माखासे प्रसेस दंबावो, बेगरखौ दिहुननानै आरो मा होनो, माखासे साननै सानथाम दैयाव सोमनानै बिनिफ्राय सुनानै, ओमफ्राय बे
बेगरखौ सुनानै फोरानदबनानै आरोबाव फ्रिजआव सानथाम सानब्रैसो दोननानैसो पेकेजिं खालामनायनि खामानि मावो माखासे बिनि डिटेल्सखौ आं बारा मोजां मिथिजोबा माब्लाबाफोर आं फोरमायनो नाजागोन जोलैखौ माबायदि दोनो नै लोगोफोर बिथांमोना आखाइफोरखौ मोजां सुनानै फिथाइफोरखौ खानानै फिथाइखौ आरो सुबावनानै बिनिफ्राय बेगरफोरखौ दिहुननानै बे बेगरखौ साइड खालामनानै नै बेबायदि पेस्ट खालामनानै लायो ओमफ्रायो बेबायदि खालामखांनानै आरो मस्ला मस्लि सामब्राम बानलु पियास रुसुन बेबायदि पेस्ट खालामनानै नायदो बेबायदि पेस्ट खालामना लानानै बिसोरो आसारफोर बानायो आरो आसार बानायनानै पेकिं खालामनानै आरोबाव फानो माने डाबल बेनिफिट ओरै आसारावबो मोनबाय ओमफ्राय आरो ओरै बेगरावबो मोनबाय बेगरखौ फाननानैबो मोनो ओमफ्राय आरो फुलि बानायनानैबो फाननो हायो बेबायदि आरो फुलि बानायना फानोबा दामा बारा जाहैलायबाय बेगराव फानोबा बेगरावबो बारा मोनखाया बेबायदि प्रसेस आरो ओमफ्राय आरो बेबायदिनो नार्सारि होनाय लगे लगे गोबां थायो इनकामनि लामाया दंफां फुलि बायदिसिना फिथाइ सामथाइनि फुलि बायदिसिना रोखोमनि आरो बेबायदि इनकामनि गोबां लामाफोर दङ लोगोफोर नैबेनो पाबय ग्रिन्सनि पलि हाउसआ लोगोफोर बाहेरथिं बेबायदि नुयो बिराद गिदिर नोंथांमोना आं सिंनिखौबो आरोबाव देखायबावनो नाजागोन सिङाव लोगोफोर बेबायदि नुयो आरो फिथाइखौ नै आंगुरफोर बायदि नुलायलाङो बेवहाय 127टा जातनि बिलाइथिफोर दङ बे ब्रिडआनो जाहैबाय माबानि लेटिन आमेरिकानि होननानै बुंदों बिथाङा लेटिन आमेरिकानिफ्राय बिथाङा लाबोनानै बेबायदि खेथिफोरखौ खालामदों मार्केटाव दिहुनदों बिराद मोजां जोलै नोंथांमोना नुनो हाबाय दानो जायख्लं कमिउनिटि नार्सारियावहाय नोंथांमोना नुबाय माबायदि जादों फिथाइफोरा बेबायदिनो बिथाङा गावनो रिसार्च खालामनानै माखासे जोलैफोरखौ गावनो दिहुनो आरो लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामालासे आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय दंफां फुलिखौबो लाबाय लोगोफोर आङो दानो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै आरो जायफोरा चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय थेंक इउ